So guys, जोंहा दिनै दाउ बेदर जानो नागिरदों नै। आयु दाउआनो इमान रानथें-थें हो? दाउआनो माबा गैयालै ताजा गैया। बेसे बुखो इन्डिया? 59 59 47 जाबायानो। नायनो सोरना 47? ओइयो नायनो ओइ दाउखौ मोजां खोथाब्रा। मासि आयु थस्लाबा मासि गिदिर। मेजेम गैया खोमा इयो। रानथें-थें दाउफ्रानो। दाउजों जोंहा दिनै मा जागोन मिन्थिगौ खोन्थानि र'। नै बेवहाय दं र'। सासे लोगोनाव बिहरफादोंमोन आङो बे मैगंखौ। मा जायगामोनलाय बावलायलांबायसो आङो। हो? हा? बाक्सा रुपहिनिफ्राय लाना फैफादों। माने बिहरनायखौ लाबोफाबाय आरो बेसोर एफा गोजाननि मैगं मोनजासिगोन दिनै। बेनो जाहैबाय खेरादाफिनि माथि गालदाब ना माबो होनो। बे खेरादाफिनिबो होनो। आयु बिराद बोसोर जाबायमोन आं मोनजायैया। नै गोरलै गोरलैथार बिबारबो बारबाय। इमान गोजाननिफ्राय लाबोनानै होनाय मैगं आयौ खम गोथाव जागोन बे। नै इदि आरोना। बिराद गोबाव जाबायलै आं मोनजायैया क्लास 8 ना मायावनो जानाय आङो बा। जोंनाव मोननो थाङा ना इयाव होजोंहायसो मोनो। नै दंबावोसो माखासे सायनोसै। बुरजायानो लाबोना होदों। दाउजों आलुजों जानोसै खेरादाफिनि। अमाजोंबो गोथाव जायोनो। अमाजोंबो खावसे जानो दोनगोन आं। दिनै दाउजों जानोसै बोराया दाउसो जायो नालाय अमा जाया नालाय नै। बिबारा माबायदि? नै खेरादाफिनि सायनोसै आङो बेखौ। दाउआनो मेजेम गैथ्रा खाजय-जय खाथं-थं माबायदि बायना लाबोखो इल' एकदम इसे गिदिर आयौ। हैस ओमफ्रायनो आं सायगासिनो सायनोबो रोंबावा डाइरेक्ट मोनजाफेरगोना बिराद बोसोर बिलाइ बिलाइखौ होबानो जागोन ना? इमान गोजाननिफ्राय लाबोनाय मैगं सायबाय दं। सायग्रोना लानोसै। नै सायखांबाय इसेल' सायनोसै। बोराय बुरि सानैल' इमान गोबावनि उनाव जागोन नालाय टेस्टआ माबायदि जागोन मिन्थिया ओंखायनो दिनै क्लास 8 आव जानायखौथ' अबाव गोसोआव थाबावनो बेनि टेस्टखौ ओंखायनो सायजोबासै आरो प्लास्टिकआव दंबावो। बिबारखौ गारजोब्बाय आं जायोना मायोमोन मिथिला खिन्थु बिदि गारजोब्बाय आं। फांसे फांसेसो रज'खायो खोमा बुस्थुआनो ओरै। नै बिदि फांसे बेखौ दोनसै प्लास्टिकआव दंबावो। बेखौ दा संनोसै। स' गाइस नै संनो रेडि खालामना लाबाय दाउ बेदरा पियाज दाउ खर' आलु दरसे हाना लाबाय ओमफ्राय नै बेखौ इसे हाना लाबाय आं। ओमफ्राय बेयाव बाथोना बेयाव अमा लाबोना दोनदों। ओमफ्राय दा साराय जानहरनोसै। साराया मायावल' माबाया गोसोम जाबाय। सारायाबो गोसोम जाबायहाय। दाउ गांखं सावनाय जानोसै नै आयु मायदि सावफ्रामजोबखो। पियाज हरनोसै थावा दुंजोब्बाय। आयौ दाउखौ हरना लाबाय नै आं। दसे बिदिनो दोनथ'नोसै खोबनानै। दा आं मस्ला मस्लि होना लानोसै। मस्ला मस्लि होना लाजोब्बाय आङो जेबो होआखै। माबा मा होनो
सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु, ओमफ्राय गुलमरिच, ओमफ्राय जिरा, धनिया पाउडार एसे होबाय। ओमफ्राय एसे मोजां एवथ्रमना लाबावनोसै, बेनि उनाव आलुखौ हरनोसै। दा आङो आलुखौ हरनोसै। बिराद मोजां एवफ्रामखाबाय आंनि दाउ बेदरखौ। बिदि एवफ्रामबासो गोथाव नाङो आरोना। ओमफ्राय एसे उनाव एसे एवफ्रामबावनोसै। बेनि उनाव मैगंखौ जब्ब हरनोसै, ओमफ्राय दै होनोसै, गोदौबाय थानोसै। स' गाइस दा आं मैगंखौबो हरना लानोसै ने। फार्स्ट टाइम संदों आं, बोरै जागोन मिथिया आङो। टेस्टआ बोरै जागोन आरो बे मैगंनि टेस्टखौबोथ' मिथिखाला माबायदिमोन। जोंनिखै ओंखाराबो नालाय, मोनजानायबो जाया, जानायबो जाया। रबलांबाय मालाय आरामनो। बिलाइआनो गोमाजोबलांसिगोनसो। एसे रबहोबावनोसै, मा होनो रेबहोबावनोसै, दसेनि उनाव दै होनोसै। आयौ आखाइजोंसो दांफ्लांदों। खामथाबहांबायसोमोनहाय। दा दै हरनोसै। बेयावबो बानलुनि एसे माबा दंमोन, मस्ला। बिदिखौ होनो मोनाबा गोसो गोजोना आङो गलथायनानै। बे एगजस्टआ बिराद दावराव खोनायो, मा होनो खोनाथारोहाय, ग्रं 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 ग्रंनो दावराव खालामथारो। जाबाय, दै एसे होबावनि र'। हालदै नाङि बायदि फुरलेले नुथारदों। दानो गोथाव मोनामथारबाय। खोबना दोनसै, ग्लब ग्लब गोदौबाय थादो दे। एबार एरथ'ला नोंखौ। नै ओंख्रिया जि ग्लब ग्लब गोदौबाय दं आंना। नायनोसै बोरै जाखो। जब्बायानो नै। आलुखौ दसेसो सिफायनोसै। ग्रेभि जानायनि। आराम जाथारबायहाय। जबनो एसे जबहोबावनो, संख्रि साखिनोसै। जाबाय नै ओंख्रिया, संख्रिबो नांबाय आरामनो। जानानै खोन्थानोसै बोरै जादों।
नै जानोसै ओंखाम खुरबाय जोंहा बोराय बुरै सानैजोंनो जाना नायनोसै रितु आरो मुनुसनि अननायाव एसे गोजाननिफ्राय लाबोना होनो नामा मा बो होननो रोङाहाय हौवायालाय बाक्सानिफ्राय लाबोदों गोदो मोनजादों थेंक इउ होनदोब्रा मुनुसखौ थेंक इउ मुनुस होननो जाना नायनोसै बोरै जायो बोरै जाखो गोदो मोनजादोंमोन आलासि जानो थांदों इसानावनो मोनजादोंमोन नों लाबोनाय लाहानाव ओंखायनो इसा बिनानाव संनायखौ मोनजादोंमोन ने बिनानाव माने बिमाबो संदों आरो बिनानाव नों आंनि सिगाङाव बिनानावसो होनदोंमोन बेनि स्मेला मोनामनाया मा होनो सङिनि सिगां जार्मन बायदि मोनामो ओमफ्राय नै दा एसे साखिनायाव आं मोनदोंखि मा होनो पाकुम ना मा होनोमोनलाय पाकुम बिदि बायदि मोनदां जाना नायनोसै दै सर ओंख्रियाबो मोनसेल' माबायदि जादों गोथावानो मा होनो संखांबाथाय पाकुम बायदि मोनजामारदों जाबाय दा